हेलो लोगोफोर गुड आफ्टारनुन आं दा गामियावनो दङ जोंनि गामिनि एसे खाथियावनो मोनसे जायगा फैदों माने बेखौ बुंखि दै होनो बुंखि रिभार बुंखि नै ओरैबायदि थारायबारि दं थाराय बिफां गोजा बे जायगायाव माने जों गोदो एन्जर होलाबायग्रा माबा मा होनो सेसा होसोलाबायग्रा सियाल दैया नुबाय दा नाया बिराद गोगोम दं दाख्लै मोनलांबाय 6थासो गिदिर गिदिर बारलि ओहो कमन काट रौ आरिया रौ आदाव थमा बा रौ बिराद गिदिर गिदिर ना थायो बारलियाथ' गोमो 15-16 केजि बेथ' थोरोबजोबो ना साथाम थोरोबो साथाम थोरोबो बेहाय माने खुन्दा बायदि आरोखि बेखौ बुंखिनो आरोखि ना बै नै औवानि दालां दं 1 किल'मिटारनि बारा जागोन जों दा बिदि आयौ सैखागोनलै जै बोरैबा मबाइल साफा जाखागोन बरियालै मसना दंलै मोना बोरै मोननोब्रा एफा गोथौआवलाय बिनि उनावबाथाय नांला खांख्रायानो नस्थ' खालामो ना लागाव टारा टाटा होद औवाया गोरान जाबायलै बोरैबा जै गालिनफ्लांबाथाय सेसखालै नुबायना लोगोफोर नै नुवाखै बबाव दङ आङो नै आथिङा नुवाखै मानसियाथ' जेबो जानांगौ जे गोलैलांबाय आं मबाइला गैला आरोखि गोग्रोमबाबो मोननाय नंला बाहाय बारग'बाय देन्जार जायगालै नुबाय दा एकदमबारे नै हाग्रा गोजा नै हाग्रा सिं हाबसै जोङो नोरैजाय मा दं नुवाखै नैबा माबा स्पिलवे बानायदोंमोन ना उल्टा खुन्दा स्पिलवे दंमोन गैला नस्थ' जाबाय गोबावथारसै माने BTC जानायनि सिगाङावनो दंमोन ना बे औ एसे उनाव नस्थ' जाबाय मा होननो बिदिया जाखायोलै जेरावबो हा 2 नाम्बार जादों बानायनाया जाय हा मालिक बेनो बानायदों ओमफ्राय गावनि हायानो नस्थ' जाफिनदों मा लाब जाखो ओमफ्राय बानायदों लाबाथ' जेबो लाब जायामोन ना बहाय गावहानो लाब जायोमोन फैसाखौ नायबाय हाया जाफिनजालांबाय नुदों हाग्राफोरा बेजों मोसा थाबायो मोसा दं जोंथिंजाय मा होनो बे लेपर्ड मा होनोमोनलाय बेखौ नाहर फुथुखि ना मा होनो एसामिसाव बे नाहर फुथुखि ना माबा होनो नाहर फुथुखि माने बाग्लेवा ओइ सैमाफोरबायदि देन्जार बेफोर हाखौ मारै बिदि बाखोरा बाहायथ' गय गायजायोना बाहाय ना जाजोबोब्रा गय गायोबाथ' दैथ' थाबाय थायाना बाहाय दैयाथ' ओरै थांजोबो जोंनि आमायहौ बे लावरिपाराफोरनि 24 बिगा दागोननो जेबो गैया खेलखौनो लालाबा लाव थफबलायगौ लावा जंगल में मंगल नुबाय जायगाया दिनैसो माने बेसेबां बोसोरसो आं 20 बोसोरसो जासिगोनदां 15 बोसोरसो जाबाय आं बाव फैयैया जों माने मालाबा एन्जर होलाबायोमोन सियाल होसोलाबायोमोन जोङो ओमफ्राय माबा मा होनो आयौ मारै जाखो सान्दुङा हेल' लोगोफोर थारमाने जोंनियाव ओरैबायदि जायगा दङ आबाद मावनानै जायोब्ला माने थाखा आरजिनायनि लामाया दं आरो दा ओरैबायदि जसोनानै थानाय माखासे हा दङ
दैयाबो खाथियावनो दं आं देखायबायना बे दैनिफ्राय बिराद हासार गोनां दै बे दैया माने वाटार पाम्प लगायनानै दैखौ सारखोनांगौ ओमफ्राय बाहाय मैगं जुदि खालामोबा बाहाय खमायावबो 6-7 बिगासो दंदां ना टटेल बियो माबामोन 24 बिगानो 24 बिगा ओरै माखासे बेहाय थाबाय हाग्रायाव माबाबाय बेखौथ' नैबे माखासेया नैबेफोर जुदि बेफोरो एवनानै स्रां खालामबानो ओमफ्राय बाहाय आलदा मैगं बायदिसिना बैसिम दुब्लि नङा होमबा बे आलि दंजोबो बैयो बेथ' थाराय जेबो नङा एवनानै बानाय जायो माने रावबो मावनो आवगोलाखै बा मा खारननि थाखाय बिदि आवगोलबोआखै हाया ओरैनो जसोनानै दङ माने माइबो गायनाय जायासै बे हायाव दा हा बिगोमायाबो खावसेल'खौ होआनो आदसा दा बेखौनो नायफैलाबायदों आङो दा बाहाय माबाफोर मावजायो नामा दा जुदि आंहाथ' गोसो दंखायो बेफोरखौ मावनो दा जों बेखौ मावनायनि एसे प्रसेस खालामनि आरोखि जोङो माखासे बेखार सेंग्रा गथ'फोरखौ लानानै एसे बेफोराव मावनानै जुदि मैगं थाइगं जुदि फावनानै जुदि एसे एनै रां आरजिनो हायोबा नङा होमबा लंपेन्ट गस्ला बायनायनि मोनसे लामायाथ' थागोन नङा होमबा ना गुवारथ' गासिबो मैगं जाथारो बाब नैबे बे टावाराव नैबे कारेन्टनि टावार दं नैबे खाथियावनो हैद बेखौ खेबना हमनाय बेखौ माबा लानांसिगोन हा गोबोरखिनांगौ नै बेखौनो फिनदे खुबैबाव नंदोंमोन आङो फैसा दंबा बेखौ भेन्दि बिराद मोजां ओमफ्राय दैयाथ' बैथिंनिफ्राय लाबानो सेल' नांगौ माबा पाम्पिं वाटार पाम्प ग्राजिं लेन्ससो जाबाय हासाराथ' जागोन थागोन बहाय मोसौनिया 3 खाथा 21 गंथाम बेरा नांगौ आरोखि मुस्रिया खुन्थिया नांगोन बैथिं दुमबानोथ' ओरैजाय मोसौ मोसाबो हाबनो हाला नङा होमबा नोरैबो फैला ओरै दै थाखाबायना बिराद मोजां बाहाय आबाद मावनो खिन्थु बाहाय प्रसेस खालामनांसिगोन आं दिनैसो फैनानै नुफैबाय जे बिदि कन्डिसनाव दङ बे हाया ओरैनो हगारना लाब गैला होमबा आदै स्टार्ट खालामसै नामा ना माबा मोनसे जागोनब्रा नङा खिन्थु हारसिं सासे सानैजों नङा माने ग्रुपै बानायनाया बिराद मोजां आरोखि माखासे बेखार माबाफोरखौ लाफानानै ओइ लोगोफोर नै टावार दङ बिराद गुवार जेबो माइ गायाखै मथा मथि 24 बिगा दं बाहाय नैबे माखासे हाग्रा थाबाय एवबानो जायो ओमफ्राय नैबे माबायाना नै जेबो बे लांदाङा 15 बिगासोआनो दङ बाहाय ओमफ्राय बै साइड एवोबा गासैबो ओंखारगोन जाख्ला जुख्ला दङ एसे बे हाखर दं बबावबा दैजों खुरखानानै माबानाय दा एकदमबारे गोरान जानानै दं आरो बे हाया ओमफ्राय सारियाव फाले बेरा थेराबो दुमनांनाय नङा आरो मावोब्ला आरोखि दा आं बेखौनो सारभेखौ होननांसिगोन गोबाव जाथारबायमोन माबा जाया बे बावथ' माइ बिराद जायो बाहाय माइयाथ' जागोन बाब टावारा देनजारलै माथो नै खानायखौ बोखोयो नै बिराद गिदिर टावार दं बाहाय नै 7 लाख केपासिटि नै सिङाव दं नै खनसेनि सिङाव दं नै रायजोबो नाय नै खानायखौनो बोखोयो नै खानायखौनो ओरै फोर मोनलायलायो आं एकदमबारे नै आंनि सिदायानो दङ नै नुबाय दा नै बेसेबां होनदों भल्टेजआ बेयो 7 लाख 7 लाख भल्टेजनो नै खानायखौनो ख्रों मोनलायलायो देन्जार बेथ' देन्जारखा भल्टेजआ मोनसे बेखौ माथो बैथिंनिखौ हाइसिन मोनोब्रा बै हरैना एखे ना खायलें थानायखाय एसे माबा नुदोंना जिहक बाब बेफोर हाखौ जों बिराद जाम्बालै
मावनानै जानो जों बर' जाथिया मा होनबावनो बायदिसिना ओरै खारलाबायबाय थानानै माबा माबि खारफाला खिथिख एकदमबारे जों नांगौबा मावनानै जानोसै बिदिनो ना मा होनो नोंसिनि बिमायनि बोयो आमायनि ओरैनो बै नाराथिलिया बैना आदा राजुमोननि नङा होमबा बोयो हरै बारनांबोथ' दं हरै बारनांबो हरै दं बोरि हरै बेयावथ' जेबो गायाखै दै बारनानै आयु फ्रात होनजोबखायोलै फोर होनजोबो नै टावारा देन्जारखा माबाफ्रासो हनै मोसौ खाफैजोबो बाहाय मुरियावला माबाफ्रा बे खाथियावनो मण्डलफोर दङ खाथियाव मुरियावला होनो जे मण्डलफोर बिसोर मोसौ खाफैयो बाहाय बिराद मोजां हालै बे बान्दा कफि फुल कफि नङा ओरैबायदि जायोलै माइया बहाय गायनो हाबानो जायो माइयाथ' जाखायोमोनलै दालां गैयिजोंनो जों सेना लाबोनो बायो मावफिननो आयु मैगं मावनांगौबा जों बानलु नैबे सिजोनाव बान्दा कफि फुल कफि मा होनो टमेट' ओमफ्राय बै दैज्लाङावबो गायनो हागोन दैज्लाङावबोथ' बै साइड दानना होबाथ' दैया थाङो आरामसे ओमफ्राय बै माबायाव जे जायगायाव दै गलांगोन बे जायगायाव स्पिल वे बायदि फिसा ओरैनो सिमेन्टजों माबादो जाहाथे माने हाया खुरख'लाङैनि हा जाहाथे एरसन जाया बेनि थाखाय एसे बेब'स्था लानानै खालामनो हायो आरो मा होननो रायजोफोर नोंथांमोना नुनानैथ' आंखौसो जाम्बा होनखासिगोन आं दिनैसो नायफैनानै बेबायदि बे अबस्थाखौ नुबाय आरो बे हाया जसोनानै दं जोंनियाव रावबो माने जेबो खेथि मावाखै दा बेखौनो आं नायनो होननानै फैदों आरोखि थ' बिदिब्ला लोगोफोर जुदि भिडिअखौ मोजां मोनबा लाइक होदो आरो मा होनबावनो थ' बिदिनोसै बाय जै बर' हारिनि जै